Sir, ini aja nendang mana je mau Raimona ni jika ulang perhara je haba pariku. Tapi haba pariku lana Organizing Secretary जों लोगोसे दिनैनि बे रायमना जे गेलेग्रा फोथारावहाय जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा बर' जाति हिसाबै मोनसे जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनि आन्दोलन जे ग्रुप बे ग्रुपनि गेजेरजों जोङो मोनसे सावरायमेल लादों बे सावरायमेलनि थांखिया जाहैबाय जोङो दा जोंनि जे आन्दोलनखौ लानानै माखासे रायजो राजाफ्रा गोनो गोथो दङ गोनो गोथोआ बेनो बे जोंनिफ्राय माखासे एक्सपेल खालामजानाय सानैसो मानसिफोर थाबाय बेनिफ्राय पिपल जइन एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय ओंखारलांनाय सानैसो दैदेनगिरि थाबाय दा बिथांमोनहा बिपिएफ हान्जाखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव माब्लाबा बुङो जे मास मोनथामनि गेजेराव एकर्ड जागोन माब्लाबा बुङो जे जानुवारिनि बिथोराव जोंनिया एकर्ड जासिगोन दा बेफोरबादि रायजो राजाफोरनि सिगाङाव मेसेज होनानै जे बर' रायजो राजाफोरखौ माने गोनो गोथो खालामनायनि थाखाय जों बेफोरखौ दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननि सिगाङाव जों रोखा खालामदों जे जोंनि जे थांखि बे थांखिया आलादा रायजो आरो बर' समस्या समाधान जानाय मोनसे बेबस्था नङाबा जोङो एकर्ड खालामा बे बाथ्राखौ जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो फैदों एकर्डआ बेनो जोङो दिनैसिमहालागै 52 बोसोर जों आन्दोलन खालामबोबाय गोबां दल संगठना दा बे हिसाबै जोङो दा बर' जातिनो थोजासे बेबस्था नङाब्ला माने बर' रायजो राजाफ्रा गोजोननो हानाय बादि बेबस्था नङाबा जोङो एकर्ड खालामा बेनो जोङो जेब्लानो एकर्ड खालामगोन बे जिनिसा जोंनि बर' जातिफोरनि थाखाय थोजासे जानांगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल जइन एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो एनडिपि प्रग्रेसिभ जों मोनथाम आफादनि बानजायनायाव जेन बे रायमना गेवलां फोथाराव जे दिनै हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो बेनो जे दिनै जोंनि बर' समाजाव जे मोनसे थासारि सोमजिगासिनो दङ जे बे सुक्तिखौ लानानै जे खायसे बुंनो नागिरो जे बे मास मोननै मोनथामनि गेजेरावनो भारत सरकारजों सुक्ति खालामनायनि बाथ्राखौ माखासे जोंनिफ्राय फ्रेक्सन जानानै थांनाय बिथांमोनहा बुंलागासिनो दङ दा जोंनि सोमावसारारि आफादा बेखौ थोंजोङै जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों जे एबारनि जिहेतु सुक्ति बे सुक्तिया जाहाथे फिथाइ थायनाय बायदि जाहाथे बर' जातिया आरो इयुनाव पुनराय आन्दोलन खालामनाङै बायदि जाहाथे सुक्ति जायो बेबायदि सुक्तिखौसो जों गनायगोन होननानै जों रायजो राजाफोरनि सिगाङाव मेसेजखौ जोङो दैथायनो थाखाय बे प्रग्राम दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों थांनाय माखासे समफोराव जेरैहाय थांनाय नभेम्बरनि 9 आरो नभेम्बरनि 25 तारिख 8 तारिखआव सनितपुर जिल्लायाव सारिदुवार बेनिफ्राय 25 तारिखआव क'क्राझाराव जे फ्लाइअभाराव जे मोनसे मास गेदारिं लाबाय बेनिफ्राय थांनाय 9 तारिख डिसेम्बराव जे दिल्लीनि जन्तर मन्तराव जे मोनसे हाबाफारिखौ सोमावसारारि आफादनिफ्राय जे लानाय जादों बे हाबाफारिनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबा मोनसे मेसेज दङ नामा दा जोङो थांनाय जिहेतु 8 तारिख नभेम्बराव सनितपुर जिल्लानि सिङाव सुबुं गमाजों लानाय जादों आरो 25 तारिख नभेम्बरनि 25 तारिखआव क'क्राझाराव मोनसे लानाय जादों आरो दाखालि थांनाय दिल्लीयाव जिहेतु प्रग्राम जानानै थांबाय बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो भारत सरकारखौ मोनसे मेसेज दैथायदों जाहाथे भारत सरकारा दिनैनि तारिखआव जे बे जोंनि सोमावसारारि आफादजों जे सुक्ति खालामनो थाखाय बिथांमोना थामथिम खालामगासिनो दङ जोंखौ खोथा होगासिनो दङ बा जोंखौ हांख्रायगासिनो दङ दा बिथांमोनखौ जों बुंदों जे सुक्तिनि नामाव जाहाथे बिथांमोनहा खालि सुक्तिल' खालामनाय बेखौ बिथांमोनहा जेन' खालामा सासे सुक्ति खालामोबा बर' जातिनि थाखाय जिहेतु जेसेबां समस्या दङ बर' जातिनि जे समस्याखौ लानानै दिनै एनडिपि प्रग्रेसिभआ हाग्रायाव थानानै हाथियार लानानै जे भारत सरकारजों नांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक कान्ट्रिजों आन्दोलन खालामदों जे पिपल जइन एक्शन कमिटिया जे गणतान्त्रिक कान्ट्रिजों आन्दोलन खालामदों बे उद्देश्यफ्रा जाहाथे साक्सेस जायो बा सरकारा बेखौ गुरुत्त होयो बे असिलाजोंसो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे हाबाफारिनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाया माबा मोनसे इंगित होदों नामा दा हाबाफारिनि गेजेरजोंथ' गभर्नमेन्ट अफ इन्डिया सिगांनिफ्रायनो जोंखौ खोथा होबाय थादों जे नोंथांमोना थाबैनो समाधानखौ खालामनांसिगौ होननानै दा समाधानखौथ' जोंबो लुबैदों
नोंथांमोना खालामबा जोंहा बेयावबो एग्रि नाथाय नोंथांमोननि जिहेतु अफार होनाय जोंनो बे जोंनि नाजावथावथाव जानांगोन होननानै जों बिथांमोनखौ खावलायनाय जुदि नोंसोरो सभरेन्टिनि जुदि माबायाव जुदि सावरायोब्ला खिन्थु नोंथांमोना इन्डियान आर्मिखौ फेजेननानै लानायाव जोंहा जेबो मुलाम्फा गैया बेबादि बुंबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जे जोंजों सावरायदों बेनिफ्राय जों सिन्था खालामबाय उनाव जोङो जों बांलादेशआवबो काउन्सिल जिरायलायबाय बेनिफ्राय रन्जन नाब्ला होनबाय आंथ' इन्डियानि सायाव सावरायनो हाया सभरेन्टिनि बेलायाव सावरायगोन नोंथांमोना सावरायना मायो नोंथांमोना थां सावरायहैनो हागोन खिन्थु आं इन्डियाननि सिङाव सावराया बेबादि बुंबाय एसे हिस्ट्रिखौ खिन्थानो गोनां जायो आं रन्जन नाब्लाखौ गाज्रि होनाखै नङा होमबा बेनिफ्राय उनावहाय मा जाखो उनावहाय जोंखौथ' थिनहरबाय जों उइथिन इन्डियाननि सिङावनो जों मेम'रेन्डामखौ होबाय आरो जों जे मेम'रेन्डाम होदों बे एक्सेप्ट जाबाय दा नैबे सावरायनाया नैबेनो बेनिफ्राय दा धीरेन बर'खौ जों 10 बोसोर प्रेसिडेन्टशिपआव दोनबाय 2008निफ्राय जेनेबा बियो प्रेसिडेन्टशिपआव दंमोन आफादगिरियाव खिन्थु बिथाङा आफादनि रुल आफादनि जिथु होखानाय संबिधान लिरखानाय दंखायो बेबादि थांनो हायैखाय बेखौ दाख्लि 19नि गेजेरावनो बिथांखौ एक्सपेल खालामनाय जादों माखासे खामानि बेलायाव बिराद खेंख्रा रिलिजन हिसाबैबो थांनो नागिरोमोन ख्रिस्टान हिन्दुनिबो खोथा थाङोमोन बेबादि आरो बिदिब्ला आरो अनेक आफादनि सिंनि खामानिखौ गाज्रि मावनानै एगेन्स्ट पलिटिक्स बिथांमोनजों हाब्रनानै खामानि मावबाय थायोमोन दा बेखौ मिथिनानै आफादखौ सेस खालामहैगोन होननानै धीरेन बर'खौ एक्सपेल खालामदों मिथिबाय रायजो राजानोमोन क्लियार ना दिनै आं क्लियार होबाय बे आरो एक्सपेल खालामखांनायनि उनावहाय मा जाखो दाना माखासे पलिटिशियानफ्रा धीरेन बर'खौ लानानै दिनै हाग्रामा चन्दनमोना धीरेन बर'खौ लानानै दिनै मा खालामदों बेसोरखौ लानानैसो भारत सरकारजों माबा मोनसे सुक्ति खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों सुक्ति खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों खिन्थु भारत सरकारा दिनै एक्सपेल खालामजानाय मानसिखौ बेसेबां रेसपन्स होगोन नङा होमबा आं होखारजाबाय आफादनिफ्राय दिनै भारत सरकारा आंखौ रेसपेक्ट होगोन नामा रेसपन्स होगोन नामा होनाय नङा दा बे आरो दा गोनो गोथो खालामफैलाबाय थादों जोंनाबो बैनिफ्राय सेंग्राफ्रा 2-3 खारलांलांदों जाम्बानो बुजिया सुजियानो ओइ निसानिफ्राय